गिबि गिबियावनो साफ्रोमबो खौरां नायगिरि रायजो राजाफोरनिसिम जोंनि अननाय आरो बे सिबिनायखौ उदालगुरि बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जानानै बे समाव बावहरग्रोनाय थाबाय। जों दिनै खौरां बिजोंनि सिगाङाव फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय थांनाय 14 आगस्ट खालारखालि चिरां जिल्लानि जोंनि जा खौरांगिरि लोगो फैदान बसुमतारी, बे फैदान बसुमतारीखौ सासे जिल्लानि सिङाव थानायनि जिल्लानिनो जि सासे दुथां आखुनि सुबुं सोमखोर बसुमतारीया जि गाग्लोबनाय जाथाय, बे गाग्लोबनाय जाथाया दिनै दुलाराय साफ्रोमबो खौरांगिरिखौनो बे समाव दुखु मोननाय मोनसे थासारि सोमजिहोदों। मानो होनोब्ला जों बेखौ दुखु मोनदों आरो बेजों लोगोसे जों खावलायदों दिनै जिथु बिटिआर सरकार जों लोगोसे जि चिरां जिल्लानि जे पुलिस बिफान, बे पुलिस बिफाना थाबैनो बै दुथां जा सोमखोर बसुमतारी, बे सोमखोर बसुमतारीखौ हमनानै बेखौ आयेन बायदियै थाबैनो राहा लानांगौ। जों नुनो मोनदों बिथां सोमखोर बसुमतारीया दासिमहालागै बहाबा खारखुमानानै दङ बा पुलिस बिफानजों बेबायदि हमजायाखै। दा बेनिखायनो जोङो उदालगुरि जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जानानै खावलायदों सरकार आरो पुलिस बिफानखौ थाबैनो बे दुथां जि सोमखोर बसुमतारी बेखौ हमनांगौ आरो हमनानै बेखौ आयेन बायदि साजा होनांगौ। मानोना दिनैनि सानाव जि बर' खौरांगिरिफोर दिनै बिसोरो सान्दुं अखा नेवसिनानै दिनै गावनि न' बां गारनानै गुबुनाव बेबायदि खौरां बुथुम दिनै समाजनि जा जेंना, बे जेंनाखौ बोस्रांलांनो आरो ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि लाबोनो थाखाय दिनैनि सानाव जिथु खामानि मावगासिनो दङ। नाथाय बेबायदि बे सोमखोर बसुमतारी बायदि सासे दुथां सुबुङा जुदि बेबायदि सासे खौरांगिरिखौ गाग्लोबनो हानाय सोमखोर बसुमतारी बायदि सुबुङा बहानिफ्राय ओंखारबोखो? दा बेनिखायनो जों लुबैदों थाबैनो चिरां जिल्ला पुलिस बिफाना बेखौ हमनानै साजा होनांगौ। जों बेखौ दिनै बे खौरां मेलनि गेजेरजों जों आरो मोनसे बाथ्राखौ फोरमायबावनो सानदों, जाहाथे फैबाय थानाय समाव बेबादिनो जाहाथे चिरां जिल्लायाव जि जालांनाय जाथाय, बे जाथाया फैबाय थानाय समाव आरो जोंनि साफ्रोमबो खौरांगिरिफोरनि जिउआव दाजाथों। मानोना दिनै बर' खौरांगिरिफोरा गावनि जा रोंगौथि, बे रोंगौथिखौ लानानै दिनैनि सानाव खामानि मावगासिनो दङ। बेनिखायनो बयबो फैबाय थानाय समाव साफ्रोमबो बर' खौरांगिरिफोरखौ मान होयो, जाहाथे बेबायदि इनाय अयथासार खालामनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। दिनै बेखौ जोङो उदालगुरि जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जानानै खावलायनाय थाबाय। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।